थासारियाथ' बिराद मोजाङाव फैदों दा स्ट्रागोल खालामगासिनो दं आंनि कर्मिफ्रा गासिबो 19 सिमा हिसाबै बहुत माने खामानि मावबाय थादों ब्लक प्राइमारि बुथ कमिटि दासिमावहाय बिराद माने आङो दा जेसेबां जे जायगायाव थाङो बेयाव माने खुनु माबायानो गैया आरो दाउटआनो गैया फुरा ओंखारो पाब्लिकफ्रा फुरा सापर्ट दं जोंनि टिएमसि हिसाबै बे आरो 100% आङो 10निफ्राय गैयाबाबो 15सिमखौ आं नाजागोन आरो बेयाव आं जेरैखिजाया देरहाथारगोन आरोखि फैबाय थानाय बिटिसि सरकाराव जोङो बेक्तिगत बा हारसिं सिंगोलै जोङो सरकार दानो हायाब्लाबो जोङो बेयावहाय किंमेकार जानानै जोङो माने जाय बांसिनै माबा जागोन सरकार दानायनि केपासिटि जागोन जों बिसोरजों गोरोबनानै जों सरकारखौ दाफागोन जोङो दा 20था होनायाव जोङो मथा-मथि 10थाखौ जों आसा खालामदों सिगां आङो नैबे निउस चेनेल बिथांमोननिसिम आंनि गुरै हामलायथिनायखौ आं बावग्रोनाय थाबाय दिनै जोंनि नैबे चिरां जिल्ला हिसाबै दिनै जोंनि नैबे टिएमसि हान्जानि जिथुनाखि जोङो नाजानाय बेफोरखौ जोङो जाफुंसार महराव जों खालामनो नाजागासिनो दङ दिनैसिम आरो जोङो अल बिटिआर हिसाबै जोङो 20 जन केन्डिडेटखौ जों मोननो हादों दा बेनि गेजेराव जोङो 10था केन्डिडेटफोरखौ जोङो देरहाहोलांनायनि थांखिखौ जोङो लागासिनो दङ जोंनियाव ओरैनो जोङो 20 जनखौ जों होनाय जादोंमोन दा बिनि गेजेराव जोङो गैयाब्लाबो 17 जनखौ जोङो दैखोहरनायखौ जोङो थांखि लाबाय थादों जिल्ला पार्टी हिसाबै